खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BPFनि सोद्रोमा बिक्रम दैमारिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिक्रम दैमारिया गोहोआव फैनांगौखाय आंखौ रायगासिनो दङ। आंखौ रायब्लानो बिथाङा गोहोआव फैगोन होननानै सानदों आरो गोहोआव फैयोब्ला ठिकादारनि खामानि मावनानै रां खामायनो सानदों। नाथाय बेबादिजों जोंनि बर' माहारिया जेबो मुलाम्फा जानाय नङा। जों नुबोदों दि बर'नि थाखाय दावहा नांग्रा NDP BLTफोरनि अबथिरा जिउ खहा जानायखौ। बिथांमोना जोंखौ बेफारि दालालि होननानै बायदि रोखोमनि बुंनानै रायबाय थादों। राजखान्थिनि बेलायाव बेफोरखौ बुंनो हायो, नाथाय जों हारिनि थाखाय 30 बोसोर मोनफ्रोमबो समाव जों सिरियासलि नायबोदों आरो बिक्रम बायदि जों सायावनो बिरथिंग्रा सुबुं नङा। जोंनि मावनाय मावै हिसाबखौ आं बिक्रम दैमारिनो मिथिहोनांगौ होननानै आं साना। मानोना हारिनि थाखाय नांबोनायाव BLT NDFनि गेजेराव आंबो एबसुआव 30 बोसोरसिमहालागै सोमावसारबोदों, नाथाय दिनैसिम बिक्रम दैमारिखौ आं नुफेराखैमोन। बिथांमोना जों मावनाय मावैखौ मिथिनो लुबैदोंब्ला BPF सोरखार फैनायनि सिगाङाव 2003आव गोरोबथा जादोंमोन। बिथाङा गावनो मिथिगौ 2003निफ्राय बोसोरबा लायोब्ला 2008 आरो बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020निफ्राय 25सिम बिटिआर सोरखारा मा खामानि मावदों आरो बेनि हिसाबखौ आं साननैसोनि उनाव होनो थांगासिनो दङ होननानै फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गुवाहाटीआव दावबायफैनो हागौ बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि जेक्लिन फार्नान्डेसआ। फैगौ 26 मार्चआव गुवाहाटीआव जानाय IPLनि गिबि मेचआव बेखेवजेननाय हाबाफारियाव बाहागो लागोन फावखुंगुर जेक्लिन फार्नान्डेसआ। फोरमायथिनाय बादिब्ला हादोरनि गं 13 सोहोराव बे खेबाव जागोन IPLनि मेच। बेफोर जादों दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, कलकाता, बेंगालुरु, जयपुर, हायद्राबाद, आहमेदाबाद, निउ चन्डीगढ़, धर्मशाला, गुवाहाटी आरो विशाखापट्टनमाव जागायगोन IPLनि मेच। मख'नो गोनांदि थांनाय सनिबाराव कलकातायाव IPLनि जागायजेननाय हाबाफारियाव मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खान आरो मुंदांखा मेथाइ खनगिरि श्रेया घोषाल आरो बलिउडनि फावखुंग्रि दिशा पटानीआ बाहागो लादोंमोन। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला फैगौ 26 मार्चआव गुवाहाटीनि जानो गोनां IPLनि गिबि मेचआव राजस्थान रयेल्स आरो कलकाता नाइट राइडार्सनि गेजेराव जागोन। मैया फुंनि समाव गंसे लाखिना दोननाय साखा खबब्रै गारिनिफ्राय सासे हिन्जावसानि गोथै देहाखौ बोखांनो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गवालपारानि पन्चरत्ननि हुराकेदआव मैया फुंनि समाव गंसे AA01FD 9384 नम्बरनि हुन्डाइ भेनु गारिया लामानि जिङाव लाखिनानै दोनबाय थानायखौ नुनानै ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा सन्देह जानानै गारियाव नायहैनायनि उनाव सासे थैनाय सिख्लानि गोथै देहाखौ नुनो मोनो। बेखौ नुनाय लोगो लोगोनो ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसाबो जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो लोगोसे सिख्लानि गोथै सहखौ बोखांहैयो। हिन्जावसाखौ बुथारनानै जाब्रबथायजों थैहोनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। मानोना सिख्लानि गोथै सहखौ मोननाय गारियाव जेबो जाब्रबथाय जानायनि सिन गैयामोन। सिख्लानि गोथै सहखौ बोखांनायजों लोगोसे सिख्लानि पान कार्डबो मोननो हादोंमोन गारियाव। बे पान कार्डनि गेजेरजों सिख्लानि सिनायथिखौ सिनायथिनो हानाय बादिब्ला मुङा सालिहा बेगम आरो बिनि न'खौ बक'नि माहुदलियाव होननानै सिनायथिनो हादों। नाथाय बे जाथाया जाब्रबथायजों जादों ना सोरबा बुथारनानै दोनदों बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखैब्लाबो पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होननानै मिथिनो मोनबावदों। 2 एप्रिलाव राभा हासंनि अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि थाखाय रायजो सोरखारा बन्द' फोसावदों। बै सानखालि सोरखारि आरो सोरखारि नङि गासैबो फसंथानजों लोगोसे साहा बागिचा आरो गुबुन गुबुन फसंथानफोराबो बै सानखालि बन्द' थागोन। गोबाव समनिफ्रायनो गंसे हटेलाव आयेननि बेरेखा खामानि सोलिबोबाय थानायखौ नोजोर होनानै पुलिसा हमदों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो बे हटेलाव आयेननि बेरेखायै खामानि सोलिबोबाय थादोंमोन। हर गेजेराव सिख्लाफोरखौ स्कुटिजों गुबुन जायगायाव लांनाय जायोमोन, नाथाय मा जाहोननि थाखाय लांनाय जायोमोन बेखौ रावनोबो मिथिहोनाय जायामोन। सानाव हटेलावनो थायोमोन, नाथाय हर-हराव गिदिङोमोन सिख्लाफोरा। फोरमायथिनाय बादिब्ला पुलिसा बाहारगन्ज ओनसोलनि येस प्लेस आरो ग'दिन मुंनि गंसे हटेलाव 2 फ्ल'रआव नागिरनाय जादोंमोन, जेराव बे नागिरनायाव गासै सा 22 सिख्लाफोरजों लोगोसे सासे उन्दै गथ'खौ हमनो हायो। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे सिख्लाफोरा गासिबो गुबुन गुबुन जायगानि आरो बेनिनो सासेया उजबेकिस्ताननि होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसे दिल्ली पुलिसनि साब इन्सपेक्टर हर्ष वर्धनआ फोरमायथिनाय बादिबावब्ला बिसोर सिख्ला आरो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ हर गेजेरनिफ्रायनो नागिरनाय जादोंमोन, नाथाय पुलिसनि हानजाया मोनहैनायनि सिगाङावनो जाथायजों सोमोन्दो थानाय सानै निजाम आरो रेहान मुंनि सुबुङा खारखोमानो हायो। नाथाय नायबिजिरनायाव बिसोर सानैनि डकुमेन्टसफोरखौ बोखांनो हायो। बे हमनो मोननाय सा 22 सिख्लाफोरखौ 5-10 मिनिटनि थाखाय सिख्लाफोरखौ रांजों बायग्रा सुबुंनो दैथायहरोमोन आरो बिसोरनिफ्राय 700 निफ्राय 10,000 सिमहालागै रां लायोमोन होननानै मिथिहोदों।
बे आयेन बेरेखायै सोलिबाय थानाय खामानिया दायो सोराङाव फैनाय लोगो लोगोनो बे सिख्लाफोरखौ हमनायजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय खारखोमाना थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसा नागिरगासिनो दङ होननानैबो मिथिनो मोनबावदों। क'क्राझार सोहोरनि निर्वाणा गार्डेनाव स्निथि बोसोरारि जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों बर' आइजो लिरगिरि गौथुमा। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय बे गेवलां मेलनि हाबाफारियाव साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था मोनगिरि उत्तरा बैसोमुथियारि, बर' थुनलाइ आफादनि रांसार थुनलाइयारि बान्था मोनगिरि सरायसुलि ब्रह्ममोनखौ मान बावनायजों लोगोसेनो बरायदों बर' आइजो लिरगिरि गौथुमा। बे हाबाफारियावनो माखासे बिजाबफोर फारियै बगजनिनि दुनालि आइजो थुनलाइयारि गौथुमनि जथायनाय, बर'नि दोरोङारि फुंखा खन्थाइ बिजाब, रिम्बा औवारिनि खोमसि लामा आनज्रायनानै, सुंद' सल' बिजाब, कौसल्या गयारिनि सायखं आरो आं, खन्थाइ बिजाब, थुनस्रि सोरगियारिनि दिनै हराव आं जागोन हामांनिफ्राय उदां नैथि फोसावनाय, सातना ब्रह्मनि रोखोमसे बेबादिबो सुंद' सल' बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। गुवाहाटीआव गिबि खेबनि थाखाय जानो थांगासिनो दङ क्रिकेट टेस्ट मेच। बरकापारा स्टेडियामाव भारत आरो खोला आफ्रिकानि गेजेराव जागोन बे टेस्ट मेचआ। मिथिनो हानाय बादिब्ला फैगौ एप्रिल दाननि 22 खालारनिफ्राय नभेम्बर दानसिम खुंजागोन बे क्रिकेटनि टेस्ट मेचआ। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।